जान थानांगौलाय जों खोनोसै दा ओइ फंमाथ' फैनो हानांगौ बेन्दों लायग्रा जों ल'सै दा फार्स्ट दै सालु खालामजेननाय लोगोफोर बेवहायनो हाग्रा बारिनिफ्राय दंफां दानना लायनांबाय गैया गैया हाग्रा बुद्रुयै बेस्रा नै जिरायना फंस्ला खावफैदों ओरैहाय नै आदा साराबो फैनांलै आयौ सिङाव गुरा थाबाय आयौ फार्स्ट दै सालु खालामजेननाय माइ गायनाय जासिगोन आरो जोंना गावब्रा कृषक मानसिफ्रा उफाय गैया गरमावबाबो सान्दुंआवबाबो माथो खालामबावनाय माखासे गालखागासिनो दं आरो हनै दिनै सेथि दै सालु खालामजेननायनि मोनसे पार्टि बायदि दं आरोना अमा बेदर संनाय जाबाय बेयावनो ओरैबायदि गोथाव एवग्राफ्रा एवगासिनो दं आरोना दा बेखौ जासिगोन आरो दिनै फार्स्ट दै साप्लाय खालामनायनि नामावहाय मानो होबाय नै साला गोरलै गोलाम हिनजाव लायो माबायदि मावनानै हनै दाने ओइ लाजायो आदा लाजायो माथो नै माबा मोनबाय हनै जों आयो माबा जालमा मोनबाय जालि थाबसिगोन जालि थाबसिनायसै एबार दैया बेनो लागा होबाय हनै Abu Dangi đây. Abu Dangi. em